दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांमोनहा दिनै मानो दावराव देख्रेब सारमोनजोंल' चेलेन्ज खालामनो नागिरो, दावराव देख्रेब सार बिथांमोनजोंल' मानो बिथांमोना जुजिनो नागिरो, खोथा बाथ्रा दान्थेयो। एभ्रि बाइट, मोनफ्रोमबो बाइटआवनो दिपेन बर' बिथांमोना दावराव देख्रेब सारमोननि खोथाखौ मानो हानहरो, बिसोरखौ मानो जेनोखि समाजाव गेना गोरोन्थि जादों बा दिनैनि थासारियाव मेरिट्स डिमेरिट्स जेखि बेरखाङा मानो बिथांमोनखौल' दावराव देख्रेब सारमोनखौल' मानो बिथांमोना गोरोन्थि दाय जाबसिननानै होयो। बिथांमोननि खोथा बुंनायनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' बिथांमोनहा मानो मा एलार्जि जायो, खोथाया दिनै प्रश्न ओंखारो। दिनै सोरबाया एसटि बिनायनि खोथायावनो बुं बा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखायाव सोरबा अन्थाइ खुबैलायनानै होन, दिनै बेफोर गासिबनिबो दायखौ दावराव देख्रेब सारमोननाव दुलाराय बर' फरायसा आफादा जाबसिननो नागिरो। दिनै समाजाव गेना गोरोन्थि नुजायोब्लाबो बिथांमोनावनो जाबसिननो नागिरो। दा बिथांमोनजों दिपेन बर' बिथांमोना मा इसिङारि मा एलार्जि जायो बिथांमोनजों, प्रश्नआ दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव बे बेरखांदों। बिथांमोनाथ' रायजो राजाफोरनि गेजेराव सैथोखौनो बिथांमोना बुंनानै दिन्थिनानै होदों। नाथाय बिथांमोननि बुंनायजों दिनै दिपेन बर' सारमोना मानो मा एलार्जि जायो बेनि फिननायखौ नांगौ। दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेखौनो सावरायनो थांगासिनो दं। हेलो एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु द चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' अक्ट'बर मासाव गोदान दिल्लीयाव बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि दाबि आन्दलन धरना हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावखाबाय आरो बेनिफ्राय बिथांमोना दोरोदला। जेरै होन्दों बिथांमोना मावसिगोन। दिल्लीयावल' नङा, बे आन्दलना दुलाराय बे बर' रायजोआवनो जानो थांगासिनो दङ। दिनै अब्ला हाग्रामा महिलारि बिथां सार चिफ अफ बिटिसि जानाय लोगो लोगो बिथांमोना धरना हाबाफारिखौ लादों, बेखौ बयबो बुंबाय। दा बिथांनाव माबा मोनसे बिथांमोना सन्देह दं नामा दिपेन बर' बिथांमोना, जे गावसोर आन्दलन खालामाबा हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरनि दफाखौ मावफुंनाय नङा बा मावहोनाय नङा। बे रोखोम टिचिं खालामनाय, फोरोंहरनायसो जादों हाग्रामा महिलारि सारखौ। बिटिसिनि गादियाव जिरायनानै दाबो अभारटेकिंल' जोबदों, मोजाङै सरकारखौनो दाफुंनानै सालायजोबाखै। बेयावनो बिथांमोना माखासे खोथा बुंगासिनो दं, आन्दलननि हुमखि होगासिनो दङ, फोरोंगासिनो दङ। राजनितिकआव हाग्रामा महिलारि बिथां सारा सासे एवार्ड मोननाय गिदिर नेता। सारा नर्थ इस्टआवनो बिथांखौ मिथियो आरो आसामनि सासे गोहोगोरा नेता होननानैबो मिथियो। दा बेफोरबादि नेताखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बा दिनै दिपेन बर' बिथांमोना, जुदा ग्राउन्डखौ बुङाखै आं, दुलाराय बर' फरायसा आफादनि मासियाव जिरायनानै बे हाग्रामा महिलारि सारखौ राजनितिकनि खोथा फोरोंहरबाय थानाया, ओरै मावाब्ला ओरै माव होननाया बेसेबां गनायथाव रायजो राजाफोर, बेसेबां गनायथाव दिनै प्रश्न ओंखारो। बिथांमोना दिनै हाग्रामा महिलारि सारखौ जेरैखि जाया रायजो खुंनायाव हेंथा होगोन, आन्दलन बायदिसिना लानानै मोजाङै रान खालामनो होनाय नङा, स्मुथलि भाबै हाग्रामा महिलारि सारा रान खालामनो मोननाय नङा बिथांमोननि मथेबा। आरो बिथांमोन खोन्थाबासो उमुखखौ मावगोन, बेथ' मालाबाबो जानो हाया। बिथांनि गोसोआव दं रायजोनि सार्थ'आव, रायजोनि मोजांनि थाखाय जा दं बेखौ मावगोन। आरो इलेक्सन मेनिफेस्ट'आव गावबागाव पलिसि मेकिं जेनोखि दादों, बे बर्डनि गेजेरजों जायफोर पलिसिफोरखौ लादों बेखौ मावखागोनखा, जेखि होबथाया जेखि होना। दा बेवहाय नोंथांमोना आन्दलननिल' लागाथार हुमखि होबाय थानाया दिनै रायजो राजाफोरखौ प्रश्न सोंहोदों। मा सानो बिनि एन्सारखौ रायजो राजाफ्रासो कमेन्ट्सआव हरनो हासिगोन। बेजों लोगोसे दावराव देख्रेब सारमोनखौ जेखि जाया थासारि सोमजिब्लानो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दाय जाबसिनहरो, बिथांमोनखौ रेसपन्सिबोल होननानै बुङो। दिनै सोरबाया एसटि बिदों आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा
मोनसे थांनाय समाव सोमावसारदोंमोन जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिथां सारनि जे मुसुखायाव स्टेचुआव अन्थाइ खुबैदलादों। बे खुबैदलानायनि दायखौबो आरो दिनै AST बिनायनि दायखौबो दावराव देख्रेब सारमोननियाव जाबसिनहरदों। बिथांमोनखौ गोरोन्थि होननानै आसि थुनो नागिरदों जे बिथांमोना दावराव देख्रेब सारमोना जा खोथा बुङो रायजोनि गेजेराव सैथोखौ खोन्थायो। दिनै दिपेन बर' बिथांमोना दावराव देख्रेब सारमोननि खोथानि सायाव मा एलार्जि दं? बिथांमोना खोथा बुंबानो बिथांमोना एलार्जि जायो। जाय खोथाखौ दिनैसिमाव खोन्थायामोनब्ला रायजो राजाया हयथ' मिथिनाय नङामोन। दा बेखायनो बिथांमोना थख' थख' खोन्थायो आरो बे खोथाखौ खोन्थानायखौ दिपेन बर' बिथाङाबो मानो सयज' खालामनो हाया, एलार्जि जायो। माखासे ग्राउन्डआव मिलिजुलि खालामनानैसो खामानि मावनांगौ, बेवहाय एलार्जि जानायनि प्रश्नआनो फैया। जिहेतु जोंना थांखिया मोनसेयानोबा बर' रायजो राजाफोरनो मोजां रोखोम सुबिदा होनाय, BTC आव थानाय ओनसोलफोरखौ जौगाहोनाय, बड'लेण्ड इयुनाव लासै लासै जालांहोनाय, बेफोर थांखिया मोनसेनोबा माखासे ग्राउन्डआव कम्बिनेसन मिलायलायनांगौसो। एकथा दिपेन बर' सारमोना बुंबाय थायो, जेखि हालोद सोमजिया मानो दावराव देख्रेब सारमोनखौ बिराद गोरोन्थि जाबसिननो हायो। मानो गोरोन्थि जाबसिनबाय थायो दावराव देख्रेब सारमोननि सायाव? भुलाथ' दिपेन बर' सारमोनाबो मावदों। ABSU जानानै अपेन राजनितिक फोथाराव ओंखारनानै खामानि मावनायखौ, फैसा रानलानायखौ सोरबा रायजो राजाफ्रा गनायगोन नामा? मा सानो रायजो राजाफोर? जरुर कमेन्ट हर। नेनानै थागोन आं। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।